दा आंना जि बुङो एसे स्रां थाङो सिखोमाया बे खारनाव सोरबाया एसे गोसाबो मोनो गुरैबो मोनो बेबो गिदिंफाजोबो आरोखि आंनिहाय इलेक्सनावबो गिदिंदोंमोन बिसोरो थ' बयखौबो साबायखर होबाय बेवहाय ओरैबायदि निर्देश होनाय जादों जे मा होनो हायो हाया बे जोंनि रायजोनिफ्राय भट लानानै देरहानानै बे जोंनि दायित्व जाहैबाय लामा गिदिर दालांफोर दै लोंग्रा बायदिसिना जगायनाय आरो दुब्लिफ्राव दैनि बेबस्था बान्दो दंग बायदिसिना रोखोमनि रायजो राजानि सुख दुखु नायनांगौआ जोंनि दायित्व दा बे हिसाबैनो इलेक्सन समाव जोङो गोबां खोथा बुंदोंमोन मोनबा गेरेन्टि स्किमखौ जों बुंदोंमोन आरो मोनबा गेरेन्टि स्किमा मावफुंजानायनि लामायाव दं नै मैया दाखालसो जोंनि हाग्रामा सारा 100 कौटि लेखा गोरों डिप्ल'मा गोनां जोंनि फिसाफोर बेकार फिसाफोरनि थाखाय 100 कौटि बे 100 कौटियाव जोङो 2 लाख करि 100 जन मानसिनि सिमायाबो मोनसिगोन दा बेखौ जोंनि सेंग्राफ्रा युथ आरो BSUनि मानसिफ्रा ब्लकनि आरो डिस्ट्रिक्टना बिसोरो रानदों मावदों गोबां युथफोर ओंखारदों खनसेनो मोनजोबनाय नङा किन्तु स्टेप बाय स्टेप मोनगोन आरो खनसेनो हाखा दावरा जानोबो नाङा समजों लोगोसे गासिबो मोनजोबगोन आरो जोंहा आमटेखायाव सोर एक्टिभ मावदों मावाखै सोर युथफ्रा मावदों सोर बोराय बोराया मावदों बेखौहाय जोंहा नट दङ डायरि दंजोबखायो दा बे रोखोमै मोनलांगोन 100थाल' फैदों कत हाजार सेंग्रा सिख्लाफोर दङ बेखौ मोनाब्ला माबा मोनसे मोनगोन बेखौ मोनाब्ला माबा मोनसे मोनगोन किन्तु जि मोनो सरकारनिफ्राय जि मोनो बेखौ गोथियै दिनैनो आंनो 1 लाख 1.5 लाख 2 लाख मोनदों होननानै दान्दिसेनो माबा मोनसे बाइक बायब्रबनानै दान्दिसेनो जुथा लंपेन्ट गानब्रबलाबायनानै लोगोफोरजों साहा पानि लोंनायावनो मास मोनसे मोननैनि गेजेरावनो स्रां जुदि फोजोबनानै लायोब्ला आरो बेबायदि उनाव मोनबाय थागोन ना मोनबाय था बिनिबो खोथा दङ दा बेनिखायनो जि मोनदों बे मोननायखौनो जाहाथे माबा मोनसे बारायनाय इनकाम जेनेरेसन जेनेरेट खालामनाय बारायनाय फैसाखौ बारायनाय बेबायदि रोखोमै खालामो मोनबा गेरेन्टिया मामोन मोनबा गेरेन्टिया जाहैबाय हानि लेखा होगोन सेंग्रा सिख्लाफोरनो बेकार सेंग्रा सिख्लाफोरनो थांनानै थानायनि थाखाय बेबस्था खालामनानै होगोन बे फैजेनबाय IBS गोरिबफोरनि थाखाय व्यक्तिगत साबलम्बी आसनि जायखौ होनदों बेयो 10,000 करि होनायनि जोङो अलरेडि सेलेक्सन खालामबाय नै एब्रौ हाबाखै किन्तु नै आरो फैगौआव हाबगोन बेनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपआ 15,000 करि दाखालि जोङो ब्लकनि वुमेन कमिटिफोरनो दायित्व होदोंमोन खामानि मावनो बिथांमोनाबो लिस्ट खालामबाय अफिसाव थांबाय सेनियर सिटिजेननि जोङो दा एखेबारे 100 बारनाय 100 ओरै गोजौनिफ्रायसो ओरै गाहायाव बेसेबांसिम दं बेखौबो जों स्टेप बाय स्टेप सेनियरफोरनि थाखाय बिदि लांगोन अरुणोदय दाखालि लन्च खालामफिनबाय क'क्राझाराव जोंनि मानगोनां CM चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार फैदोंमोन जोंनि चिफ सार जयैनो जोंबो काजलगाव दंमोन अरुणोदय लासै जालांसिगोन गासिबो जालांसिगोन जोङो बयखौबो अननायनि नोजोरजों जों खामानि मावगोन थांनाय बाराव सोरबा भट होआखै जवाबार कोनेबा भोट दिया নাই এই মানুহবিলাকে MLA ইলেকশনত দিব মই যদি ভাল কাম কৰে তেনেহলে মোক মৰম কৰিব মৰম দিলেহে মৰম পাই বুলি दा बेनिखायनो जोङो बेवहाय राजनीतिक हिसाबैबो बांद्रायबो जों लाङाखै आरो हाग्रामा सारा जोंखौ बुंदों बै माबायाव BTCआव जों देरहाखांनायनि उनाव जोंखौ ज' लिंहरनानै मोनसे खोथा बुंदों अफिसारफोरखौ लानानै जे सरकारनि आसनि बे सरकारनि आसनिया जाहाथे क्राइटेरिया हिसाबै थाङो मोननांगौफ्रा जाहाथे मोनो बेबायदि हिसाबै दा
बेबायदि हिसाबैनो हाग्रामा सारनि थिननाय निर्देश बादि आरो जोंहा बिटिसिखौ लुखांनायनि जोंहा थांखि दं। पावारफ्रा गोमालांबायमोन, बे पावारफोरखौ लाबोफिनजोबनायनि लामायाव जाबायानो फ्राय 90% पावारा जोंनाव फैफिनबाय, एसेल'सै बेखौ जोङो थिक थाक खालामदों। दाखालि बै उगुरि आमगुरिनि गेजेराव हाग्रामा सारा मोनसे 100 क्र'रनिबो बारा मोनसे दालां आरोबाव नांगोलबाङाव खालामसिगोन। उगुरियाव जोङो बे दाखालि फाउन्डेसन खालामबाय, नांगोलबाङावबो खोथा होबाय, बिनिफ्राय आरोबाव आमगुरि खुंखाजराजों थांनाय बेखौबो गाव खोथा होलांबाय। बिनि उनाव नैबे आमथेखायाव मोनसे प्रसेस जानानै दङ, आमथेखायावबो जानानै दं। मोनसेनि उनाव मोनसे फारि फारि जोंनि जायगाखौ लुखांनायानो जोंनि निसिमा बिपिएफनि हाग्रामा सारजों थाफानानै आरो बिसोरजों हाग्रामा सारजों थानानै उन्नतिखौ खामानि मावलांनायनि बेनो जोंनि थांखिया, गुबुन आलदा थांखि गैया। दा दिनै कम्बलखौ होफैदों बेक्तिगत हिसाबै आं आरो सासे फंबाय लजिक ब्रह्म, बियो आंनो एसे फैसा हरदों, बिनिफ्राय आंबो मिक्स खालामनानै लगायनानै जोंनि ब्लकनि हेफाजाबजों दिनैहाय 3000 जन गोरिब मानसिफ्रा दिनै मोनगोन। दा बेखौ बुंदों जे आङो बुंदों जे बेवहाय बांद्राय पलिटिक्स खालामनो नाङा। गोरिब मानसिफोर, एखेबारे रान्दि मानसिफोर, गोरिब दुखियाफोर, जायफ्रा बिरोधि लाबो रान्दि दुखियाफोर, बेफोर मानसिया बिरोधि खालामब्लाबो जाहाथे बिसोर उनाव खिन्थु बै जों मोजां मावोब्ला बिसोरो माबायाव एमएलए इलेक्सनाव जोंनो भट होगोन। जों जुदि बिरोधि होननानै नाथ्रोलांबाय थायोब्ला बे जानाय नङा। बे एसेल' फैसानि दाम बेसेबां जादों जायाखै, बांद्राय दामनिबो नङा, मिडियाम टाइपनि, बेखौबो गोरिबथार मानसिफोरनो, बै लिडारफ्रासो एसे बोरैबा खालामो नालाय, बायदिसिना अपोजिसननि लिडारफोर जायफ्रा पलिटिक्स खालामो, बे पलिटिक्स खालामग्रा मानसिफ्रासो मानसिफोरखौ आन्दायहोयो। बेनिखायनो जोङो हाग्रामा सारा जेरैबायदि बुंदों अननायनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफोरखौ, रायजो राजा बिटिसि, बेयाव धोरोमनि खोथा गैया, बेयाव जातिनि खोथा गैया। बे ख्रिस्टमास फैदों होननानै बेखौ कम्बलखौ होदों बेबो नङा, गोजां बोथोरजों लोगोसे ख्रिस्टमासाबो फैबाय। बेवहाय खालि ख्रिस्टानफ्राल' मोनगोन बे नङा, बेयाव ब्रह्मआबो मोनगोन, बाथौआबो मोनगोन, हिन्दुआबो मोनगोन, ख्रिस्टानाबो मोनगोन, बयबो मोनगोन। आरो बेखौ धोरोमनि खुनु माबा मोनसे लाबोनो नाङा। दा बे खेत्रआव अननायनि गेजेरजों बेखौहाय दिनै नोंथांमोननो होनाय जाबाय। बेखौ सोरबा होननो हागौ गोबालै खामानि गैया, खिन्थु अननायजों होनायखौ माने मोजाङै औ दे जाहोबाय बेनो थोबाय, बेबायदि जेब्ला एक्सेप्ट खालामनो रोंगोन मानसिया, बे मानसिया उन्नति जागोन। आंखौ सोरबा बुंदों, सासे सानै मेसेज हरदों, बे कम्बलनि सोमोन्दै नङा, खनसेनो आंजों गाज्रि मोनजानाय बायदि खालामनानै लायो, खिन्थु आंथ' गाज्रि मोनग्रा मानसि नङा, आंना बुंनांगौला स्रा बुङो। बे 100 कौटिया 2 लाख करिया इलेक्सननि सिगां नों ओरै बुंदोंमोन, ओरै होगोन, ओरै नायगोन, ओरै माबागोन, दिनैलाय माथो साखो, जेबोआनो मोनाखिसै। 2 मासल' जादों, आंबो बेथनानो मोनथ'वाखै, मोनसिगोनसो नै एब्रौसो। आरो दिनै नों मोनाखै, गाबोन नों मोनगोन ना। लिमिटेसननि खोथा थायो, खनसेनो बोरै 100 जन बिनियाव 100 जन मोनांगौ जाखो? 100थाल' दङ, खिन्थु नोंनाव दं जाहैबाय खमसे खम हिसाब गैयै बेखार सेंग्राफोर दं, नै होहरबाय। जाय मानसिखौ नायबाय थायो, जाय मानसिया हिनजाव सेंग्रायैनो हिनजाव लोमजानायावबो फैसा बियो, खामानिफ्रा मावदों ना मावरोङा, बेफोरबायदि मानसि आरोखि, थाब हिनजाव लायो, फैसिनो रोङा मुङा, नंगौना नङा? ओइ आंनावसो फारखा नांफैयो ओमफ्राय मानो लायो, थाब फैसिनो हायाला। आंना खनसेनो स्रा, आं गाबोन रायलायलाबो बेखौ बुजिनांगोन ना। सार हायोब्ला आंखौबो नायदो, भाषाफ्रा ओरैबायदि जानांगौ, एखेबारे डायलग होयो। मैयाबो हराव सासेखौ बुंहरदों आङो, सार ओरै बिराद खाथिदोंमोन ना, मा नङा ओरै थोरै, खाथिनायखौ दा बुं, नों बायदिया हिसाब गैयै मानसिफ्रा भट होदों होनबाय आङो।
बयबो खाथिदों निसिमानि उन्नतिनि थाखाय नोंनो जुदि नांगौब्ला सार एसे अनदो हायोब्ला होमब्ला गोसोआव मोनसे गोजोननाय फैयो बे खावलायदों मा हिस्ट्रि बुंबाय थायो ओरै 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 मावदों ओरै खालामदों ओरै माबादों जागोन मा हांबो लास्लाबा मोनबो लास्लाबा हारसिं मानसिया 1 लाख मानसिनि थाखाय सिन्था खालामनांगौआ बेसेबां हानो नोंहाबो समस्या दं नोंहाबो समस्या दं नोंहाबो समस्या दं खिन्थु स्टेप बाय स्टेप सरकारनिजों थांगोन नैबेयो ओरैजों थांबाय अरुणोदयजों नैबेयो IBS जों थांबाय नैबे 100 कोटि आनएमप्लयड जेनेरेशननि गेजेरजों इयुथफोरनि गेजेरजों बे थांबाय सोरबाया हानि फाट्टा मोनबाय सोरबाया सेल्फ हेल्प ग्रुपनि गेजेरजों थांबाय मा दंबावोमोन ओमफ्राय सोरबाया IBS 10,000नि गेजेरजों थांबाय आरो बेबा मा हरबावो साराबा नेनांगोन मास मोननैल' जादों आद्रा UPPL गभर्नमेन्ट मावखांनानै थांनायनि जिनाखि बाजेट 100 कोटि 150 कोटि बाजेट 40टा डिपार्टमेन्टआव नों माखौ होनो माखौ मा खालामनो एसे नेनांगोन धैर्य जोंना जाहैबाय फुल फ्लेजेडा मार्चआवसो जागोन बाजेटआ दासो जाहांदों दासो खालामहांदों बिनि गेजेरावनो जोंनि मानसिफ्रा धैर्यबो थाला खोथा बुंनायाबो मेसेज लिरनायाबो धैर्य गैला फन हरनायाबो धैर्य गैलाला बे रोदाया मोनसेया थोनांगौ जाखो आं मालाय दा बे रोखोम आरोखि बेनिखायनो समजों लोगोसे गासैबो जागोन आराम्भ जासिगोन आराम्भ जाबाय गभर्नमेन्टनि फैसा गैथ'वाब्लाबो दिनै अननाय दंखाय गोसो सिङाव अननाय दंखाय बायथारनो हायाखै कम्बलखौ सोरबा ओरैबायदि दं गांसे कम्बल मोनब्ला गांनै मोनब्ला मोजां जागोन बे रोखोमनि ओरैबायदि मानसिफोर दुखिया मानसिफोर दं गोनांफोरथ' नांखाया बिनिखायनो बेबायदि निर्देश हरदों जाहाथे बेयाव धोरोमनि खोथा थाया माबा मोनसे जातिनि खोथा थाया आरो भट होनाय होयिनि खोथा थाया गोरिब मानसिफ्रा बे कम्बलनि गेजेरजों एसे BPF पार्टिखौ मोजां मोनथोंसै आरो जोंखौबो मोजां मोनथोंसै जोंनि साननाय हनाया जाहाथे अननायनि गेजेरजों BPF हा जे अननाय दङ नांगोलहा जे अननाय दं बियो जाहाथे रायजोनि गेजेराव गोसारथोंसै दिनै होआखै भटआ गाबोनथ' होगोन नालाय बे रोखोमाव बेखौ थोआ बोरै होदों लासै लासै स्टेप बाय स्टेप होगोन होननानै बेखिनिखौनो आङो बुंथिबाय दा आंना जि बुङो एसे स्रां थाङो